हामबाय जों दिनै 1979 19 जानुवारि फार्स्ट डे हाफांबाय गसिजा खबरक रिकगनाइज डे जों आबनो रोगसावै श्री नेताजी सुभाष महाविद्यालय निङै जों अक गुमति हांगर लामा हिमलायनि पान्डा जों थाइलाय मालायखा आबनि बागै जों बेलायखिनो खा दंथगो केबो अरो जों बेलायखिनो देबो खास सांलाय माने का आमानि कक बरक आसत बुसुगो कासाजा गमाबाय जों दिनै अबो हायके जों कक बरक गसिजाक मा सालनो रोगसावै जों लामा हिमलायनि आ सेब मालायै दंथगलाय मालायखा केबासिनि साइ मालायखे वानसराति कलायो 1994 BCO सेंटर फॉर ट्राइबल लैंग्वेज त्रिपुरा यूनिवर्सिटी सं कक बरक बाय पुइला स्रिंगमानि सेब रिमानि आबनि यागुलो 2001 BCO पोस्ट ग्रेजुएट डिप्लोमा स्रिंगनानि सेब रिजाखा त्रिपुरा यूनिवर्सिटी वो बहायकेनो 2011 वो पास्ता कॉलेज कक बरक फाउंडेशन पोरनि सेब रिजागो बहायकेनो 2012 BCO खाय सिनि कक बरक बाय इलेक्टिव सब्जेक्ट परिनानि बागै जों सेब गाहाम मानखा बहायके दिनै 2019 BC जरा 22 टा कॉलेज कक बरक बाय परिनानि इलेक्टिव सब्जेक्ट आ सेब मानि दङ ताइ ताबुनि जराबो 22 टा कॉलेज बेबागै परिनाय रक दङ 10,000 नि सलाय गोबां स्रोंनाय दे स्रोंनाय जगसं बन बागै जों खादङ ताइ दंथगो कियाबासिनि बेलायखिनो जों सिनि कक बरनति सालायथाय साइमालायथाय ताम हेंगासिनि कक बरक 41 टा बसर जेसे कुसुक कासना दंमानि आसक कुसुको तावबो कासा सुगि मायाखो तामनि हिंगागाय 41 बसर जे कक बरक बेसे जरा कुसुक कासाका आबन नायनो थांगागाय जों दिनै जरासिनि कक बरक बाय रेगुलार टीचर प्राइमरी लेवल नि सिमि यूनिवर्सिटी लेवल जरा जों दिनै जरा नांमानि टीचर जों मायाखो आबन बागै हाफांसक मनति ब्लै वानसं नांगो अबहाय कक बरक देरनो मुतु खलायै जों अबहाय साल रकनि बिसिं दैसिनि मान खाय रकनो सबरक जोंनो सुपुरि खाकायसिनि जे नांमानक जों गुबैनो जों सासा कुसुको गायमानाय तामनि हिनकाय जे कक साजागो जे कक सोलोंजागो ताइ जे कक बुइबाय सैजागो आ ककनो जतनि कुसुको बहायनो जों सिनि कक बरनोबो कुसुको तिसना चातलायनो हामबाय एकदम बाइक